ओंखाम संनानै जाहोदों। बेबादि गोबां दं जायफ्रा सैथो गोसोजों बिमा माहारिखौ सिबिनो थाखाय गावनि देहायाव बेराम थाब्लाबो गावनि देहा गाज्रिब्लाबो गावनि मावनांगौखौ सिगाङाव दोननानै आवगायदोंमोन। बिराद दाउआ दिनै 2003 मायथाइनिफ्राय गोमानानै दं। बिराद दाउ बि फोजौखां क'क्राझारनि आरो बि हाब्रां उदालगुरिनि बिथांमोन साथामा भुटाननि राजाजों रायज्लायनो थांनानै रायज्लायखांनायनि उनाव बे भुटान अपारेशननिफ्राय गोमानानै दङ। बिराद दाउआ सानसे हरखाब आंनियाव फैबाय गुवाहाटियाव थानाय आंनि भारा न'आव फैना बुंबाय आब' बे थारमाने अलरेडि आफादाव जयेन जानो रायलायखाबाय ट्रेनिंआ आराम्भ जानोसै खिन्थु लोगोफोर बोरैबा थांनायाव बिथाङा एरायलांबाय दा बहा थांनांगौ बे मिन्थिया बिथाङा सनितपुरनि दिनै बेयावहाय बिराद दाउनि बिसि मानगोनां रैमालि मोसाहारि दङ बिथाङा बिराद दाउनि अनजालि बिसि स' बे फैनानै बुंफैबाय जे आंहा लोगोफ्रा एरायबाय आब'आ बाक्सा माबा बे समावथ' बाक्सा नङा थ' सिमला मागलि सिमलाया नलबारि गोलैयोमोन ना नलबारिनि सिमला होननाय जायगा सिनायो नामा होनबाय होनना आं सिनायो आंखौ दोनना फैनो हागोन नामा सिमलासिमल' दोन बेनि उनाव आं गुबुनजों थांगोन आंहा रेडिअ डिउटि दंमोन अखानायै आं थिग दं आं दिनै थांनानै फैफिननो हागोन ना हाया हागोन आं बेखौ ट्रेनजों लानानै थांदों दानि बाक्सानि सिमलासिम बरपेटासिम ट्रेनाव फैबाय बिनिफ्राय जों अट' गंसे लानानै सिमलासिम थांदों सिमलायाव मोनहैनाय लोगो लोगो साइकेल लानानै सानै सेंग्रा लिरनानै दंमोन बेखौ लानानै थांबाय बेनि उनाव दिनै बिराद दाउआ गैया फैफिननाय समाव आं बे अट'आलाखौ होनबाय आंखौ नोङो राजा लामासिम जिखुनु प्रकारे हाइवेसिम लांफिन बे समावहाय बर'आ गावजों गाव दानलायनाय सुलायनाय मेहेरलायनाय नायलायनो हायै बिराद गाज्रि जों सिनायै जायगाफ्राव गुबुनारि मानसिखौ लोगो मोनब्लासो गोसोखौ मोजां मोनो बे समाव गावजों गाव लोगो मोनब्ला जों गिनाय मोनो बे समावहाय खालि आंखौ मोनाबिलियाव बे अट'आ लानानै फैबाय थानायाव दाबसे बर' गामियाव अट'आ गाज्रि जाना होबाय बर' रायजोफ्रा बेंफैबाय बहा लांनाय गथ'खौलाय बे हिनजावा सोर आं दा बर' रायज्लायनोबो गिबाय हारसा रायज्लायनानैबो आं मा बुंनो आं स्रि थाबाय गथ' सिङाव ओमफ्राय बिसोरो एसे बोरैबाहाय चार्ज खालामबाय थाबाय आं उनाव उफाय गैया आं बुंबाय आं बर'सो नोंसोर जेबो साननाङा आं जोंनि न'नि मानसिनाव थांनाय जे बबेनि गामिखौ सोंबाय थाबाय खारन बे समाव गामि लानानै जायगा लानानै नायनोबालाय जे अमुक गामिनिबा अमुक पार्टिनि अमुक गामिनिबा अमुक पार्टिनि अमुक डिस्ट्रिक्टनिबा ओरै थांलाय फैलाय खालामनो होयि हाबा जाज्लायनो होलायि सोरहाबा बिहामजोआ न'आव थांनो मोनि बे अबस्थामोन दा ओमफ्राय आं गुवाहाटिनिबाबोथ' नोंहा अरिजिन गामि थागोन माबेनि बुंलाय जाबाय थागोन आं गुवाहाटिनिनो होननानै आं अख्राय बुंबाय थाबाय उनाव अट'आबो हामगबाय थांबाय लाबोनानैथ' दा हाइवेआव फैनानै आंहा बास गैला बे समाव बासबो बारा खारामोन बे अट'आलाया गावनि न'आव लांबाय दोनबाय आंहा आफा गैया आइ दं बिनानाव सासे दं नों आंनि न'आवनो था थांबाय थांब्ला ओरैनोबो एसे उन्दुनो गिखाबाय थादों हर गेजेराव 1थासोआव बिराद बुरजा मटर साइकेल फैनानै बिसिनि सिथ्लायाव दोनफैजोब्बाय आं सानबाय पुलिस फैबाय माबा मोनसे जाबाय उनाव मिन्थिबाय आलफाया बिसिनि न'आव मिटिं खालामनो फैदों हर गेजेराव बहा मा हिस्ट्रि दं बहा बोरै मा कानेक्सन जों बेफोरो जारिमिन जानानै थासिगोन जेखि जाया बैसोरबादि सुबुं जायफ्रा बिखा बिख्लोजों बर' हारिखौ मोजां मोननानै दिनै मुंख्लं जालांबाय जायफ्रा दिनै जोंनि गेजेराव गैलिया बिथांमोना जेब्लायबो जोंनि थुलुंगा जाबाय थाथों आं बेखौ हास्थायो बिथांमोननि नागारसारनायखौ जों जाहाथे जेब्लायबो गोसोआव खांनो हायो
जों गाज्रि मावनो सानोब्ला जोंनि गोसोआ ओरै ओरै होरलां होथां जानो सानोब्ला जों जाहाथे बिसोरनि खोथाखौ गोसोखांनानै दोम थानो हायो जाहाथे जोङो बर'नि मोनथायनि सायाव खुनु मथे कमप्रमाइज खालामालासिनो थानो हायो दिनै एग्रिमेन्ट जालांनो हागौ एग्रिमेन्ट जालांनायनि उनावबो जोंहा गोबां फाइट खालामनांगौ दङ डेम'क्रेटिकेलि फाइट खालामनायाव जों हाया डेम'क्रेटिकेलि फाइट खालामनो थाङोब्ला खर' साननाय इलेक्शननि बाथ्रा फैगोन मानसि सायख'नायनि बाथ्रा फैगोन जोंहा मानसिनि अनजिमाया खम दिनै मानसिखौ कनभिन्स खालामनो हानाया खम दिल्लीयाव थांनानै दाव दावहै डेम'क्रेटिकेलि खोथा बुंनानै बिनान लानो हानाय मानसिनि संख्याया खम दा बे समावहाय जोङो जुदि गोख्रों जानानै थानो हाया जोंहा जि एसे दङ जि मोनदों जेराव थाबथादों बेनिफ्राय जों जिबायदि आवगायनो नांगोन जों बेखौ हानाय नङा बेनिखायनो आइ आफा नोंथांमोन जायफ्रा नोंथांनि आरो जोंनि दिनै जों बेयाव गसंनो हानायनि आन्दोआवनो जाबाय बे मुंख्लंफोर बेवहाय बे मुंख्लंफोरखौ गोसोआव खांनानै जों जाहाथे जेब्लायबो जोंनि मावनांगौ जों मानि थाखाय ओंखारनाय बेखौ जाहाथे जों जेब्लायबो गोसोआव लाखियो जोंनि हारिखौ सिबिनाया एक्स एनडिएफबि फोरनिल' बिबान नङा जों साफ्रोमबो सिभिल मानसिनि जों साफ्रोमबो आइजोफोरनि हौवाफोरनि बिबान बर' मानसि मात्र जों बयहाबो बिबान दङ गावनि हारिखौ सिबिनो नंगौ जों लुबैयो एक्स एनडिएफबि फोरनिफ्राय बांसिन खारन बिथांमोना जिउखौ सिगाङाव दोननानै हाग्रा बंग्रा थानानै फुल टाइम होनानै बिथांमोना ओंखारनाय गावनि बयनिख्रुइबो जिउनि साबसिन सम लाइमोन समखौ जि समावहाय सेंग्रा सिख्लाफ्रा सिमां नुफुयो गावनि इयुनखौ लानानै जि समावहाय बयनिख्रुइ बांसिन रंजायो बयनिख्रुइ बांसिन फुर्ति खालामनो हायो बे समखौनो हारिनि थाखाय नोंथांनि आंनि थाखाय दान होबाय दिनै थांनानै दङब्लाबो बिथांमोना बे मोजां लाइमोन समखौ बारग'लांबाय दिनै सोरबाया देहानि खहा जानानै फैदों सोरबाया दिनै बैसो जानानैसो न'आव फैफिननो हादों गोबां बिथांमोननि बयनिख्रुइबो लाइफनि बेस्ट टाइमखौ साबसिन समखौ नोंथांनो आंनो होआखिसै होनबा बेनि उनाव जोंहाबो बिबान दङ बेनिखायनो जों बयबो खौसे जानांगोन खौसे जानायनि अनगा जोंहा गुबुन राहा गैया दिनै जोङो थैनानै थांनाय मुंख्लंफोरनि बाथ्रा बुंदों आं बुङो जोंहा मोननै रोखोमनि मुंख्लंफोर दङ प्रथम मुंख्लंफ्रा सेथि रोखोमनि मुंख्लंफ्रा जाबाय थैनानै थांनाय थै जिउ होलांनायफोर आरो नैथि थाखोनि मुंख्लंफ्रा जाबाय जायफ्रा दिनै फासिनि अर्डार लानानै जेलाव दङ जायफ्रा दिनै थैजासिम जेलाव थानांनायनि साजा लानानै जेलाव दङ बिथांमोना जोंनि दिनैनि गोथां मुंख्लंफोर गोथां मुंख्लंफोरनि बागै जोंहा मा बिबान दं आं मैया जेलाव आदाखौ लोगो हमना फैदों आं खिन्थादों दिनै बे प्रग्रामनि बागै मोजां मोनदों उदालगुरियाव खुंदों खोनादों मोजां मोनदों जेरावबो खुङो अब्ला मोजां जायो बर' हारिया गोसोखांगोन मुंख्लंफोरखौ नाब्ला आदाया जेब्लायबो पजिटिभ खोथा बुङो जेरावबो जेसेबां बारा खुंगोन बेसेबांनो मोजां जागोन मुंख्लंफोरनि नागारसारनायखौ जोङो मान होनाय जागोन बे खोथाखौ बुंदों बिथांमोना दिनै जेलावनो जाया लोङा थायो 2टासिम दै थोबसेबो लोङा सिखारनायनिफ्राय 2टा बाजिनायनि उनावसो बिथांमोना दै लोंजेनगोन मुंख्लंफोरखौ मान बावनानै सिबिनानै बे 14 सेप्टेम्बराव सिखारनायनिफ्राय सानजौफु 2 बाजिसिम जेबो जाया दिनै गोथां मुंख्लंफोरखौ जों जेसेबां रायखाङो जिउ नागारलांनायफोरखौबो जोङो बोसोराव सानसेल' रायखांबा जानाय नङा जों जेब्लायबो बिथांमोनखौ जोंनि थुलुंगा महरै लानानै जोङो आवगायलांनो नांगोन जों खस्थ' मोनो जेब्ला हारिखौ सिबिनो थाङो ओरैनो गोरलैयै सिबिनो हाखाया आरो हाथियार लानानै ओंखारबाथ' आरो खुराङानो आलादा खस्थ' मोनखागोन जों आंखि ओरैनो आर्मी पुलिसनि गभर्नमेन्टनि जि हिउमेन राइट्स भायलेट जेरावनो तेरावनो मानसिफोरखौ मुभमेन्टनि नामाव एबसुनि मुभमेन्टनि नामाव एनडिएफबिनि मुभमेन्टनि नामाव बर' आइजोफोरखौ रेप खालामनाय जिनाहारि खालामनाय दाय गैयै मानसिफोरखौ
बुथारनाय गावथारनाय दाय गैयै मानसिफोरखौहाय जेलाव हमनानै सोना दोनहैनाय बेफोरनि बागै जेब्ला जोङो बाथ्रा बुंनो हमो आंखौबो आसाम सोरखारा किडनेप खालामदोंमोन अपहरन खालामदोंमोन हर गेजेराव मेगन खाथेनानै आरो बे हयथ' बुहुमाव बेबायदि जाथाय जाफेराखै 1992 मायथाइनि 30 एप्रिलनि हर गेजेराव आंखौ सोरखारा मेगन खानानै लानानै थांदों 10 दिन आंनि मेगननिफ्राय जि खेवाखै आंनो जानो होयो थुरसिखौ आंनि आखायाव होफैयो बुङो आखाइखौ हमनानै खिन्थियो नैबेयाव दालि दङ नैबेयाव सब्जि दङ नैबेयाव ओंखाम दं जा आंखौ बाथरुमाव लेट्रिनाव थांनो होयो मेगन खानानै हमै हमै आंखौ लांनानै फज'नानै दोनहैयो बुङो नैबेयाव बाल्थिं दं नैबेयाव मग दं 10 दिन आंखौ थाल्ला सान हर मेगन खानानै दोनदों बेनि उनाव खोथाया बाहेराव आराव जाबाय सोर खावदों सोर आन्दारग्राउन्डनि मानसिया खावदों सोर हाथियार लानाय संगठना खावदों सोमोनांजोब्बाय लास्टआव खोथाया बाहेर जाबाय ओंखारबाय जे आसाम पुलिसासो जोंखौ बेबादि खालामनाय पुलिस ड्रेस गानालासेनो गावसोरबो खुगा खाथे खाथे थांनानै जोंखौ हर गेजेराव आंनि आदा बिदा गेदेर सासेखौ लायदोंमोन आरो बर'नि सासे फिल्म मेकार जन्स महरिया आरो बिनि फिसालाखौ लायदोंमोन बेबादि 10 दिननि उनाव जेब्ला हुलस्थुल जाखांबाय अब्ला बै समनि DIGआ जोंहा न'खरनिफ्राय हेबियास कर्पास खालामबाय कोर्टआव अब्ला DIGआ थांनानै बुंहैनो गोनां जाबाय नंगौ बिसोर किडनेप जायाखै जोंसो बिसोरखौ दैखांदों आरो बिसोरखौ तादा आयेननि सिङाव खानाय जाबाय ड्रेकनियान ल ब्लेक ल जाय ल'आव मानसिया बेलबो मोननो हाया बेबादि आयेननि सिङाव जोंखौ एरेस्ट खालामबाय उनाव लाजिनानैहाय NDFBनि थाखाय NDFBआ जिखिनि एक्टिभिटिस खालामदों बे समाव सोरखौबा लांदों बेबायदिया जोंखौ फेमिलि मेम्बार्स हिसाबै लानानै थांदोंमोन नाथाय जों उनाव जेलनिफ्राय ओंखारनानै नुबोदों आं बिनि उनावहाय जेलाव हरबाय गुवाहाटी जेलाव आं 6 मासनिबो बारा दङमोन 30 एप्रिलाव लांदों बेनि उनाव आं नभेम्बराव आं गबोदों बेनि उनाव गोलाव 11 बोसोर सान मास मोनफ्रोमबो खननै खननै कोर्टआव थांनांगौ बेनि उनावहाय 11 बोसोर बिसार खालामजानानै जों देरहाबाय जों एक्विटेड जाबाय बे 11 बोसोराव आङो भारतनि बाहेरावबो ओंखारनो मोनाखैमोन जोंनि पासपर्टफोरखौबो बन्द खालामजोबनानै दोनदोंमोन थ' बायदि रोखोमनि बेबादि खस्थ' लानांनाया बयबो दङ जों नाथाय बेखौ दिनै केपिटेल होननानै सानो आं आंनि जिउनि केपिटेल होननानै सानो आं हारि सिबिनायनि नामाव NDFBनि नामाव आं 6 मासनि बारा आङो सेन्ट्रेल जेल जानो मोननायखौ आं दिनै गोग्गायो बे आंनि केपिटेल बे आंनि मुलधन आंनि जिउनि बेनो बयनिख्रुइ देरसिन मोननाय गाव आरजिनो हानाय होननानै आं सानो बेनिखायनो आइफोर आफाफोर जेब्ला हारिनि थाखाय जुजियो नाङो संग्राम खालामो अब्ला बायदि रोखोमनि जों लानो गोनां जायो खस्थ' जों लानो गोनां जायो बेफोरखौ जों जुदि हिसाब खालामबाय थायोब्ला जों हयथ' आवगायनो हानाय नङा जों बेफोरखौ सेक्रिफाइस होननानै साननो नांगोन दिनै जेलाव गुवाहाटी जेलाव टटेल NDFB नि हिसाबैनो टटेल 54 दङ सा 54 बिनिनो साब्रैया कनभिक्टेड साब्रै कनभिक्टेडनि सानैया फासिनि अर्डार लानानै दङ फासि होगोन होनना अर्डार होबाय जिखुनु समाव फासि होनो हागौ बेनि आरो सानैया लाइफ इमप्रिजनमेन्ट जिउ जोबजासिम जेलाव थानांनायनि अर्डार लानानै दङ आरो बाखि 50 जना आन्डार ट्रायल खारन न्यायाव बिसोरखौ ओरैनो अर्डिनारि कोर्टआव बिसार खालामाखै न्याय केस होनायखाय बेल मोनाखै ट्रायल जाबाय थादों बेबायदि 50 जन दङ आरो आदा नाब्लामोननि ग्रुपनिफ्राय जदिव 10 जन दङमोन साबाया बेल मोननानै दा साबा दङ आदाखौ लादेरनानै थ' गुवाहाटीयाव टटेल दा 59
NDFB नि leaders cadresफोर जेलाव दं आरो आं दहाय फेरेंगा फंबायनिफ्राय मिथिदों क'क्राझाराव सानै दङ गवालपारायाव सासे दङ so total 62 दिनैनि तारिखआव गासै 62 ex NDFB दैदेनगिरि आरो फाइखि मावथि बिथांमोन दङ जों लुबैयो जिहेतु NDFB आ हाथियार लानानै समाव सारदोंमोनब्लाबो सरकार रिकगनिशन होदों स्वीकृति होदों जे बे संगठना गावनि हारिनि गांनाय उखैनायखौ फोलोमनो थाखायसो हाथियार लादों बिसोरो टेररिस्ट नङा बिसोरो संग्रामि मानसिसो आरो बे स्वीकृतिखौ होनानै सरकारा मेडिएटर होनानै रायज्लायनानैहाय दिनै एग्रीमेन्ट खालामबाय तो एग्रीमेन्ट जाबायब्ला मानो आरो जेलाव थानो गोनां जाखो दिनै मानो कोर्टनि सायाव गारनानै दोननो गोनां जाखो दिनै देरनाब्लामोननि जिथु केस बेखौहाय लवार कोर्टआ CBI नि लवार कोर्टआवहाय जि भार्डिक्ट होदोंमोन 15 जननि भितराव साबाखौ दाय गैया होनना हगारबाय आरो 10 जनखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट एबा थैजासिम जेलाव थानांनायनि साजा होबाय आरो बेखौ जों आरोबाव मोनसे हाई कोर्टआव चेलेन्ज खालामफिननानै एपिल खालामदोंमोन बे एपिल खालामनाय मथे हियारिंआ उथिनानैहाय जोङो फाइनाल हियारिं जानायनि सिगाङावनो जोङो बेल एप्लाइ खालामदोंमोन बेयाव साबाया बेल मोनबाय आरो दा साबाया दङ स' दा बे हाई कोर्टआव होनाय जिथु केस जों जिथु होफिननाय जे लवार कोर्टआ होनाय जि भार्डिक्ट बेखौ चेलेन्ज खालामनानै हाई कोर्टआव होनायनि हियारिंआबो दाख्लै 23 आगस्ट एबा 23 आगस्टआव कमप्लिट जाबाय हियारिंआ जोबनानै थांबाय दा जोङो बयबो नेगासिनो दङ मा भार्डिक्ट होयो मा जाजमेन्ट होयो दायो खालि हाई कोर्टनिफ्राय जाजमेन्टल'सो होनो बाखिसै नेगासिनो दं जों बयबो जों सानदोंमोन नर्मेलि हियारिं जोबनायनि 15 दिननि गेजेराव जाजमेन्ट होयो गुबुन केसफोरखौ खिन्थु बे दिनै 15 दिन बारलांबाय 20 दिन जाबाय दिनैसिम होआखै आरो बिनि जेबो डेटबो फोसावखाया बेवहाय जों मिन्थिया माब्ला होयो थेवब्लाबो जाजमेन्टखौ होखानांसिगोन जिहेतु हियारिंआ कमप्लिट जाबाय जों आसा खालामो जे जोंनि बर' हारिया लुबैनाय बादि जाजमेन्ट मोनगोन होननानै बर' हारिखौ रंजाहोनो हानाय बादि जाजमेन्ट मोनगोन होननानै बिसार मोनगोन होननानै जोङो आसा खालामो हयथ' बावैनो बे मासनि उनफोरथिंजाय बे जाजमेन्टआ फैनो हागौ जों एक्जेक्ट डेटखौ बुंनो हाया स' दिनै जों खोनाबाय बिआर फेरेंगानिफ्राय माखासे टेक्निकेल खोथाफोरखौहाय आं बे लाइनाव खोथा बुंनो आं गोसो गैया हिसाब निकास माबायदिहाय सोरखारनो हरदों बेसेबाङा मा जानानै फैखो फैयाखै मात्र आं बेखौ लुबैयो जे जों जाहाथे बांद्राय खुथार खालामनो गोनां जाया सोरखारखौ खारन we are equal to the government equal जों समान लेभेलावसो दं जों जाहाथे आथिं आखाइ हमबाय थानो गोनां जाया बिथांमोना जाहाथे सम थानायावनो बुजिनानै जाहाथे बे जेलाव थानायफोरखौ ल'नि गेजेरजोंनो गावसोरनि जेबो उसुबिदा जायोबाथो जाहाथे हगारनानै होयो गोबां लामा दङ खिन्थु मालाबा जों दुखु मोनो नुनानै जे कोर्टआ बयनिख्रुइ देरसिन कोर्टनि सिङाव प्राइम मिनिस्टार बा सोरबा चिफ मिनिस्टारबाबो कोर्टनि सिङाव आयेननि सिङाव नाथाय जों दिनै नुनो मोनो कोर्टनि बारगा थांगासिनो बेवहाय जों मालाबा फोथायनो गोब्राब मोनो गिनाय फैखाङो जोंहा थारैनो मा जामारगोन बेनिखायनो जों आसा खालामो बावैनो मोजां भार्डिक्ट मोनगोन आरो बिसोरनि बे केसल' नङा आरो जिखिनिया 54 एबा 54 दंबावो नियानि आन्दाराव थानाय केसजों सरजाबजानानै बिथांमोननिखौबो मोजां राहा लानानै जाहाथे गासैखौबो बहन होनो हायो जोंनि गेजेराव लाबोनो हायो बर' माहारिखौ सिबिनो थाखाय खाबु होनो हायो आरो क'क्राझार जिल्लायाव थानाय बा गुबुन गवालपारा जिल्लायाव थानाय जेरावखि थाया मानो साफ्रोमबो जिल्लायाव थानाया जाहाथे ओंखारबोजोबनो हायो बे उदां अख्रांनि सिङाव फैनानै गावनि बिमा माहारिखौ खुलुमनो सिबिनो जाहाथे खाबु मोनो जों बेखौ हास्थायो
जोंहा हाथियार लानानै सोमावसारनायखौ दोनथ'नायनि उनाव बा डेम'क्रेटिकेलि माबा मोनसे मुभमेन्ट खालामनायनि उनाव आरो माखासे मावनांगौ थायो आं दहायनो बुंदों डेम'क्रेटिकेलि फाइट खालामनाया बांसिन गोब्राब जेराव मानसिनि अनजिमा साननायजोंल' जायो दिनै जों बेयावहाय गावनि मोनखानाय बे बिटिसि 6 शेड्युल एरियायाव जों खम जाबाय जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव जोंनि संख्याया खम दिनै गुबुनारिफ्रा बुंनो हायो जे जों बेयाव बिटिसिआव 70% जोंसो दङ 70 बाहागो बर'फ्रा 30ल'सो बेवहाय बिसोरनो होनाङा गासिबो मोन्थायखौ जों मोननांगौ बोरै जों खम जाखो दिनै गोबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हाजार बिघा नन ट्राइबेला दखल खालामनानै दङ बेनिफ्राय जों जाबाय माइनरिटि बोरै जाखो जों दिनै मानो माइनरिटि जाखो बे बिटिसि ओनसोलाव जों मेजरिटिमोन नाथाय मानो जों माइनरिटि जाखो बिनि बांसिन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव दिनै गुबुनारिया हाबनानै थाबाय जोंनि बर' हारियाबोथ' हांगाटिक बारायाब्लाबो बोसोरसेयावथ' जोंबो हाजारा बारियो अब्ला जोंनि संख्या मानो खम जालांदों ना बहाबा बाहेरायाव खारलांजोब्बाय ना माबा गिथाव बेराम जानानै बर'आ थैजोब्बाय मानो जोंनि संख्या खमायलांबाय थादों एक्चुअली जोंनि संख्याया खमायाखै जोंनि संख्या जेरै दङ बेनिफ्राय एसे बारायनानैसो दङ नाथाय बे गुबुननिफ्राय हाबफैनायफोरनि संख्याया ओरैबायदि बारा जाबाय जोंनिख्रुइ बारा जानायखाय दा जोङो माइनरिटि जालांनो हमबाय गुबुननि फैनाय नाम्बारा बांबाय सिगां जोंनि बारामोन कारण ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दानाय समावहाय जुदि ट्राइबेल मानसि मेजरिटि थाया बेखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दायामोन ट्राइबेल मेजरिटि मानसि थानायखौसो दानाय किन्तु बेवहाय लासै नन ट्राइबेलफ्रा फैनानै दिनै बिजनेस खालामनो गाबोन दखान होनो गाबोन माबा खानाय सिननो सोरनियावबा हा जावनो बिदि हाबला फैनानै आरो जोंनिफ्राथ' अननाया बारा सासे जोंनि आफादनिनो बिसिनि बिमा बिफाया अननानै चिराङाव हा गायना जानो होदोंमोन बे न'खरसे हा गायना जानानै लासैहाय गावनि न'खरनि साफा सानै लाबोदेरबाय थरजा बेरानि न' लुनानै थानो होदोंमोन दा लासै लानानै स्रोदयै अफिसाव थांनानै मा खालामखो हाखौ गावसिनि नाम खालामना लाबाय दिनै सार्केल अफिसारा हेल्प खालामा दिनै मण्डला हेल्प खालामा दिनै डिसिआ हेल्प खालामा कारण बिसोर जोंनि मानसि नङा जोंहा 6 शेड्युल थाबा मालाय मा जानो सासनखौ जों गाव खालामनो मोननांगोन खुंथायखौ जों खालामनो मोननांगोन 6 शेड्युलनि ओंथियानो जाबाय सेल्फ गभर्नेन्स शासन बेबस्था जों बिदोंमोन जों गावनि खुंथायनि थाखाय बेनिखायनो सोरखारा होबाय so you rule yourself you govern yourself but are we getting to rule ourselves no जों दाबो मोनाखै दाख्लै उदालगुरियाव गोजाम बेयाव थानाय हारसा मानसि सासेया गावसोर थालियानो माबा गुवाहाटियाव उथिनानै फैबाय 30 बोसोरसो हाया ओरैनो गोलैनानै दं बेवहाय बर' मानसि सासेनो फाननो नागिरबाय 1 बिघा बेसेबा लेसा दंमोननो सुनो थांबा नुहैबाय जे 1 कथा 5 लेसाखौ अलरेडि सोरबाया अकुपाय खालामखाबाय ओमफ्राय बे 3 कथा दंबावो बे 3 कथाखौ फाननो नागिरनायाव बिसोरो सार्केल अफिसारनियाव थांबाय बे दखलदारिफ्रा सार्केल अफिसारनाव थांना बुंहैबाय जे बिदि हा सुनो नागिरोबा थांनो नाङा उनाव जेब्ला लिंनो थांबाय अब्ला आंबाय कमप्लेन फैदों बे हानि जों सुनो थांनो हाया बेनि उनाव आंखौ बिथिं फन खालामनायखाय मण्डला बिनिया बर' सिख्ला नालाय आं सिनायो बेखौ आं फन खालामबाय माथो बिदिनो हा सुनो थांनो हाया होनदों औ बिदिनो जाबाय थारमाने सार्केल अफिसारा दखलदारिनि खोथाखौ खोनासङो नामा मालिकनिखौसो खोनासंनांगौमोन मालिका बुंबाय बे जोंनि हा जोंहा खाजोना होबाय थानाय रसिद दोंजोबो सुनो फैबाय नङा बे दखलदारिफ्रा फैनानै कमप्लेन होबाय ओमफ्राय उनावहाय मिन्थिबाय बे गामियाव मोनाबिलियाव मिटिं खुंबाय लायनो मिटिं खुंनानै रायजो राजा बुंबाय नोंसोर बे हाखौ बर'नो होनो मोना बर'नो फाननो मोना जों नायनाय जागोन उदालगुरिनि बिख्लोआव दिनै 2022 सनावबो जुदि सोरबा गुबुनारिया बुंबावोबा बेयाव बर'नो हा लानानै जों बहा थांदों दिनै 2022 सनावबो जुदि बुङोब्ला बुंबाय गोदो 1980 आव बुंबाय जोंखौ मुगैबाय 1970 आव जोंखौ मुगैबाय बे आलादा खोथा टाउनाव हाबनो होआसै
बुङोब्ला उदालगुरि बायदि टाउनाव जे बर'नो हा फाननो मोना बर'नो होनो मोना अब्ला जों बहा थांनांगौ जाखो बोरै सहायनो जों मोनदों होनगोन नामा दासो माबा मोनसे जोंनिया बुंनो हागोन नामा दिनै टाउनाव जोंनिया सोरबा थाखा बुरजा होनानै नोंनि हाखौ बायनोब्ला जोङो दुब्लिबाबो फानगोन गुबुनारिनो जों बुंनो रोंगोन नामा गुबुनारिनो फानालै जों होननानै गुबुना खुद उदालगुरि टाउननि बिखायावनो दिनै बर'नो हा होनानै मिथिं जदों जाय फाननो नागिरनाय बिसोरखौ नुनो होसोदों खबरदार बर'नो हा फानोबा अथ'स' बिनि उनथिं बर' गामि गावसोरा लाइनसे 13 घर ना 14 घरल' बे अबस्थायाव जों दिनै दं still we are under someone बे नेग्लिजेन्स मुगै जानाय नायनो बाजानाय सया सया खालामजानाय सोबख'जानाय नासयजानाया दिनैबो दङ आइफोर आफाफोर बेनिखायनो आं बुंनो लुबैयो एनडिएफबि आगोलावबो फर्समोन दाबो फर्स आरो उनावबो जेब्लायबो फर्स जानानै थानो नांगोन बे फर्सआ हाथियार लानायनि नङा नाथाय सिकिउरिटि रैखागिरि जानानै थानो नांगोन जोंहा आसा दं साफ्रोमबो बर' बिमा बिफाहा साफ्रोमहाबो एनडिएफबिनि होनब्लाथाय आं पार्सनेलि उन्दै जा गोदान जा केडार जा लिडार जा आं जेब्लाबो आं खुलुमो आं जेब्लाबो आं मान होयो आरो आं आसा खालामो रायजो राजायाबो बेबायदिनो मान होयो आसा दङ मुंख्लंखौ लानानै हारिनि थामोनथाखो लानानै जोंनि फिसाफोरनि नागारसारनायखौ लानानै जाहाथे रावबो पलिटिक्स खालामा राजखान्थि दा खालामथों राजखान्थि नङाब्ला जों थानो हाया थांनानै थानो हाया सिस्टेमानो बेनो बे थागोन खिन्थु एज ए एनडिएफबि जायफ्रा 34 years खोलोब सोरबा हायाखसै थाथ'बाय सोरबा फैबाय नांबोबाय आं नोंथांमोनखौ खावलायो जोंबो दङ नोंथांमोनजों जे जेब्लाबो जोंनि गोहो जानानै था हारिनि गोहो जानानै था हारिनि सेफगार्ड जानानै था नङाब्ला दिनैनि थारिखआवबो दिनै उदालगुरियाव खालामदों गाबोन बाक्सायाव खालामगोन समफोर क'क्राझाराव खालामगोन ओमफ्राय जों खना खना थांबाय था ओरै खना ओमफ्राय थाङै जोंहा थाबथानो जायगा गैलिया हाग्रायाव थाहैगोन जोंनि मोननांगौ मोनजानांगौफोरखौ बिसोर जागोन लागोन बिनि उनावबो मोनाखै मोनजायाखै होनगोन जोंखौ बदनाम होगोन ओमफ्राय जोंहा ओरैनो खुगासिनानै थाबाय था दुखुनांथाव आइफोर आफाफोर बेवहाय दिनैनि बे गोथार सानाव आं आर'ज गाबो जाहाथे साफ्रोमबो मुंख्लङा जोंनि अरायबोनि थुलुंगा जानानै थागोन आरो जों जेब्लायबो बे थुलुंगाजोंनो कमप्रमाइज खालामालासेनो हारिनि बेलायाव जोंनि हानि बेलायाव जोंनि बिथानि बेलायाव जोंनि दै बार बिनि बेलायाव जाहाथे जों रावजोंबो कमप्रमाइज खालामा जि पजिशनाव थाया मानो सोरबा पलिटिक्सआव थागोन सोरबाया ससियेल अर्गानाइजेसनाव थागोन सोरबाया फरायसा हिसाबै थागोन सोरबाया आबादारि हिसाबै थागोन सोरबाया साख्रिआवला हिसाबै थागोन बाट wherever you are जेरावखि थाया मानो we must stand on our stand जों गावखौ जेब्लायबो सापर्ट खालामनो नांगोन जों जेब्लायबो गावखौ रैखाथि होनायनि खोथा साननो नांगोन गोख्रोङै गसंनानै जों जेब्लायबो गावनि हारिनि थामोनथा सिनायथि आरो मोनथायनि रैखागिरि जानानै थानो हानांगोन आं नुदों जितु मेम'रेन्डाम होदों बेवहाय दिनैनि बे सानखौ बिटिसि सोरखारखौ खावलायदों बे सानखौ हलिडे होनो थाखाय आंबो बुंनो लुबैयो गभर्नमेन्ट जास्टिस फरामनिफ्राय बे सानखौ हलिडेल' होनाय नङा नाथाय लोगोसे बर'नि गेजेराव मुंख्लं सान हिसाबै जाहाथे फोसावो आरो लोगोसे बिथांमोना हास्थायनाय बादि जानो बेखौ हलिडे फोसावनो हायो आरो गासैबो जायगायावनो बेखौ अब्ला बयबो फ्रिलि फालिनो हागोन आरो जोङो बेबायदि ओरैनो मिटिं खुंनानै बिबार बावनानैल' जोङो गोसोआव लाखिबाय थानो हाया जों खालामगोन जोंनि नेक्स्ट जेनेरेसन मोनसे समाव सोरबाया खालामनाय नङा लासै लासै खमिलांगोन जोबलांगोन बावलांगोन बेवहाय बेखौ जुदि जोंनि बर'नि गेजेराव नेशनेल मार्टार्स डे हिसाबै जों डिक्लेयार होना दोननो हायोब्ला
बे दिनखौ मिन्थि दा मिन्थि बेखौ बावब्लाबो बे रिमाइन्ड खालामबाय थानाय जागोन आरो जोंनि जायफोर मुंख्लं बिथांमोना जेब्लायबो मान सन्मान मोनगोन आरो बे गोसोखांनायानो जोंनि हारिखौ जोंखौबो जेब्लायबो मोजाङै खामानि मावलांनो बिथोन होगोन होननानै आं आसा खालामो आरो आं बेबायदि हास्थायो जोबनायाव आं नोंथांमोननो बयनोबो आंनि गोरबोनिफ्राय हामलायथि मोजां हामलायथि बावहरबाय स्पेसियेलि मुंख्लं नखरफोरनिफ्राय जायफ्रा फैनो हादों आरोबाव खनसे मुंख्लंफोरजों लोगोसे नोंथांमोननोबो जायफ्रा गावनि हारिनि थाखाय गावनि फिसा गावनि फिसाय गावनि नखरनि मानसिफोरखौ दान होबाय नागारबाय गियान लानानै हारिखौ गेदेर साननानै नोंथांमोन बयनोबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो जोबथारनायाव आसा खालामो बर'आ गावनि मोनथायनि थाखाय दाबो जोङो मोननांगौखौ मोनजोबाखै जोंहा जुजिनांगौ दंबावो डेम'क्रेटिकेलिबो बेवहाय गासैबो बर'आ जाहाथे खौसे जानानै आवगायलांनो हायो जोंनि मोननांगौखौ मोगथाङाव जाफुंहोनो हायो बेखौ आं आसा खालामनानै आं बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों।